हा 17,000 सियार गंब्रै रायदोंनिसो बेथ' औ बेबोथ' रायदोंनि जा गासिबो बोरै जागोनलै हेल' एभ्रिवान दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर बे मोनाबिलि समाव ओमफ्राय दा आं दंफैयो जों दंफैयो दतमानि सिङाव थानाय बड'लेण्ड फोथाराव ओमफ्राय बावहायनो एसे गिदिंलाबायनोसैलाय बड'फा फोथाराव बावदों ओमफ्राय एगजिबिसनाव एसे नायलाबायनोसै मा मा दं मा मा गैया एसे बेखौनो शेयार खालामसैलाय आङो लोगोफोर नायलांबाय थाबानो जालायबाय आसा खालामो भिडिअखौ बयबो जोबजासे नायगोन होनना ओमफ्राय नायनायजों लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव गाराङाबो नै गगा मोननायसो बारा मोजां नङा जायगाफ्राथ' नै मोनानि लाइटजों बरिया नुदोंथ' एसे सिङाव हाबैनोसै सिङाव हाबैनानै गिदिंसै मा मा नुयो जोंजों लोगोसे बेखौनो देखायफानोसै आङो अब्ला नायलांदो मेन स्टेजआबो नुहुरनायावनो जायै जानानै गेजेर नांबाय जोबनायनि लामायाव फैबाय गाबोन गेवलां मेल जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमा गाबोन गेवलां मेल बेथ' मा मेन गेटआ बेनो मोनानि भिउआव माबायदि नुयो लाइटजों बिराद बिहिर जोंनि बर' हारिनि आगजुफोर नायदो लोगोफोर हा दोरोङारि आगजुफोर समायगोन ना माबानि सोगोन उन्दैफोरनि नङा माथो सिङाव गानग्रा माबा नामा दे खाथिफ्राव बाय बिराद समायना रमायना Institute International Institute of Management Studio अमा हांनाय जानो ना दाउ हांनाय जानो गोसोबायदि मोनजाजोबगोन थाबाय मेंग्लिजोब्बाय जेरैथिंबो थां सिख्लाफोरनि महर नुगोन गोसोआ सान्थि मोनगोन
Aide. Bab saजानाया बुरिया साजादोंलै ओरै खिथुनावबो दंलायबावोसो दा नै बुरिया साजानायफ्रा ओरै सिंजों नायनि औ सारिगिदिं साजानाया बिराद बुरिया साजायदों दानस'नांसिगोन हा 17,000 सियार गंब्रै रायदोंनिसो बेथ' औ बेबोथ' रायदोंनि जा गासिबो बुरिया जागोनलै बे सायाव होनो हाबायब्रा बै गल माबाखौ ग्लासखौ होनो हाबाय अक्सिजेन होनांगोन जोंनि बाल्थिङाव बेलाय बेफोरलाय बेसेबां आदा नैबे 3000 मोजां जागोनलै साहा माबानो माहायनिफ्राय लाबोदों आदामोना ए खाथिनिनोखा ए खथ्रिपारा ए खाथियावनोखा दतमा खथ्रिपारा औ लोगोफोर जों देनां बे रायदोंनि ओरै जिरायग्रा सफायाव जिरायनो मोनगोन ना मोना आसा गैया नालाय ओंखायनो दिनै एसे जिरायनायना नायखाबाय जिरायनायनानै माबायदि मोनदों दे एसे फोरमायदो आंनाथ' हाबायाव हिन्जाव गोदान हौवा गोदाना बेयावनो जिरायगोन औ अर्डार होनोसै खालमासि लानाय जायोबा खालमासि बादि खालमासि फुल रायदोंनि हेबनाय सियार नांगौबा सियार टेबोल ओमफ्राय डाइनिं टेबोल गासिबो बेसादखौ मोनजोबगोन ओमफ्राय जायगाया जाहैबाय दतमा खथ्रिपारायावनो जायगाया फैनानै लांफैनो हागोन जायनो नांगौ दतमा खथ्रिपारा बानायग्रा आयंखौ एसे देखायलांगोन आं र' दा दसे उनाव बिराद मोजां बिराद बुरिया एसे देखायथां जा मोजांलै जोंना नै आयंआनो मालिका
हिर' नुयोथ' नोंसोरखौ गुरिया रायमना नेशनेल पार्क माया बे ड्रागन फ्रुइटखौ नुवाखै मारै गायनांगौ बाव फोरमायनाय जादों मिथिबाय थारमाने माबा बेलाय नै सलार मेचिन लागायनानै थारमाने बे दै माबा सेल' बसायबाय ब्रामसै सेल' मेचिन बसायबाय बुजिबाय ओरै जा जोंनि जाग्रा बेसादफोर जोब्बाव हाब मुलाया नालाय बेसेबां गिदिर गिदिर हाबैनो मोनना फै हाबैनो हाबलायलायलालै फै फै हरैसो मोनना हाबनाया हाबथ'ला फै नै बावहाय नों लानो औ ब्लेक राइस नै ब्लेक राइस माइरं गोसोमनि माइरंजों बानायनाय ना सिबिंजों बेलाय बेखौ बानायनाय नामा आं मुगासो लांगौमोनलै एसे गिदिर बानायग्रोना औ नेक्स्ट टाइम मिथिबाय बानायदे बेखौ मोनसे लादोलै जानायसै ब्लेक राइस आसलसो होमबा आसल हाब खेबदो दे एसे मोजां 600 आयौ नैबे फिसाया बेसेबां माइब्रानि ना 300 ब्लेक राइसनि बथल लांफै मोनाब्रा दियानि दिया वाइननि ना दिया वाइननि बे आंथ' लोंफेराबो मिथियाबो जायो बेखौ बायदोब्रा वाइननि बिया बथला बे जादों ब्लेक राइस नोंथांमोना नांगौबा लांफैदो बायनानै बेसेबां होनदों 600 ओमफ्राय नैबे सिमला 300 जुदि जोंनि माबाखौ मा होनो बिदिखौ भिडिअखौ नुनानै जुदि लांफैयोब्ला 50 थाखा बारा होनांगोन 650 जागोन ना नै बेखौ मोनसे बायदो दे जानोसै टाइम पास खालामसै बेसेबां होनो बेयो नै बेसेबां नैबेबो 50 फनपेबो जाले फैसा आंनाव केस गैया ओंखारलांसै ओंखारबाखौ ओरैसो थांनो मोना ओरैजोंसो दाबो इलेक्ट्रिफिकेसनखौ कानेक्ट खालामनानै होआखै बेराय मेंग्लिजोब्बाय जोंहा मा खालामनो आथिं रुबायजोब्बाय ओमफ्राय बेरायबाय थानाय समावहायनो सोरबा स्कुटि साबि गलांनाय मोनलायबाय जों बेखौ दा स्टेजाव थांनानै हैबाय आरो मोनसे दंबावो लेडिस बेगबो गलांनाय मोनबाय
बेखौबो गाबज्रिनानै हरनो थाखाय फैबाय जोङो मारै थाल गैलायै जाखो आं लाखिहाबसिगोन दे बिराद बेरायनायानो थाल मोनलायै बेरायबाय नालाय बेल' गलांजाखागोन ना ओमफ्राय जों गैखाबाय मथा मथि ओरैबायदि बिहिर जोङो माबा दिफुआव थांग्रोनो नाम्बार 2 दे थांनो मोनायाव हिट नुलायबावदोंसो लाइटजों थांफिननो ओंखारबाय लोगोफोर आथिंबो रुबायजोब्बाय बेराय जाला सिनस्रिबो रुबायजोब्बाय ओमफ्राय भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबलांसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामलांदो ओमफ्राय बाय गुड नाइटसै लोगोफोर